साननैनि हाबाफारिजों खुंगा स्निथि बोसोरसालिया रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों हारजरा गामिया। नंगौ दासान्दि जेरावबो जेरैबो रंजालि बैसागुनि बिलिरनायाव बारदै सिख्ला बायदेम सिदेम मोसानाय महरै गामि गामि जावरिखांदोंसै सुबुं माहारि। गोदानै बिफां लाइफां खिलिखांनायजों गोदान बोसोरजों रंजाखांहोदों हारजरा गामियाबो। बोराइ बेन्थ सेंग्रा सिख्ला गथ' गथायफ्रा सन्मान होलायदों। लोगोसे सेथि हाबाफारियाव थुनलाइ बादायलायनाय खारनाय बारनाय गेलेनाय मोनाबिलियाव हारिमु बादायलायनाय जानानै थाङो। खौराङाव मख'नो गोनांदि जोंनिनो बर' हारिनिनो हलिचरन नार्जारी, अंकसिता, सानसुमा नार्जारीमोनहा बायदि साफा साफा सुबुं जानो बोसोन होयो दिनैनि समाव लाइमोनफोरखौ। आब्रुथि गोनां थासारिनि गेजेरजों बैसागु फोरबो फालिनो हादों होनना मेलेमजिबि बिथांमोना फोरमायदों। आरो बे मेलाव नुजानो हानाय मंगलजरा दख'रा बर' समाजनि आफादगिरि मानगोनां बिश्वनाथ बसुमतारिया मा फोरमायखो जों फै मिथिना लानि। दिनै स्निथि बोसोरसालिया बैसागु फोरबो फालिनाया नैथि सानाव फैबाय। दा जोङो बे नैथि साननि बैसागु फोरबोआव जोङो दिनै सावरायमेल लादों दसे सम। बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो गासिबो रायजो राजाखौ हांख्रायनानै जोंनि बर'आ जे बैसागु खुङो, बर'नि बैसागुआ जे आगोलनि आबै आबौमोननि मुगानिफ्राय दिनैसिम जाबोगासिनो दं, खुंबोगासिनो दं, जों बेफोरखौ सावरायलायदों। आरो जोङो बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि गामियाव जोङो जोंनि उन जोलै गथ' गथाय फिसा फिसौ बिबौ फिसौफोरखौ जों माबोरै हारिखौ रैखाथि होनो थाखाय इयुनाव गावखौ रोंग'नाय राखानाय मानसि हिसाबै दालांनो हागोन आरो हारिखौ दैथिंलांनो हागोन, जों बिनि राहाफोरखौ बिनि खायदा कौशलखौ जोङो बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो फोरमायनाय जायो। आरो जोङो बेखौनो थांखि लायो जे जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ उन जोलैफोरखौ जोङो थुलुंगा होनानै हारिखौ दैखांनाय, हारिखौ फोजाखांनाय आरो जोंनि नैबे बर' हारिनि रैखाथिखौ होलांनो थाखाय जों बिसोरखौ खायदा कौशल फोरोंनाय जायो। बे थांखियैनो जोङो गामियाव बे बैसागु फोरबोखौ अरायबो बोसोरफ्रोमबो फालिनाय थांखि लायो। बेनो दा नुनायाव गोदोनि दिनाव जौ लोंसो लामा सामा उन्दुलाबायनानै थानायखौ नुनो मोन्दोंमोन होननानै ओनसोलारि सुबुंफ्रा बुंदों। दा नाथाय बैसागु फोरबो फालिनानै बेफोरखौ गुस्लायनाय मोन्दों होननानै माखासे मेलेमजिबिफोर बुंदों। बेयो सैथोना? औ, बेथ' नंथारगौ, बे थार। माने आगोलाव जेब्ला जों उन्दैमोन अब्लाथ' बे बर'नि बैसागुआव जों नुयोमोन बै गामि जौ लोङै जौ फेनानै रंजा बाजा खालि रंजानायल', जेबो थांखि गैया। बिनिफ्राय जेब्ला लोङै फेथारबाय होमबाना गावबा गाव न'जों फैनोसै, मोनाबोनोसै, ओमफ्राय लोंनानै गावजों गाव थरखा थरखि बुलाय बुसि जाबोनोसै, जेबो थांखि गैयामोन। बिनिफ्राय न'आव फैनोसै, गावबा गाव बिसि फिसाजों नांलाय खमलाय बुलाय सोलाय बुफाय बुसि जाफैनोसै। दा बिदियैनो जोबलाङोमोन जोंनि बैसागु फोरबोआ। नाथाय जों बे हुदाखौ, बे आखुखौ दिनै जों फोजोबनो नाजागासिनो दं। जों दा बे लामा सामा हाग्रा बंग्रा बेबायदि रंजानाय बाजानायखौ गारनानै जोङो गामि ओनसोलाव दिनै गामियावनो मोनसे जायगायाव थि जायगायाव जोङो मोनसे जौस्रां बानायनानै जों बावनो रायजो राजाखौ थुबुर खालामनानै जों बाव हाबाफारि लानानै मोजां आदबजों जोङो बे फोरबोखौ खुंनायनि लाहार फाहार खालामबाय थायो। दा बेनो जोंनि नैबे दिनै बैसागु खुंफुंनायनि जोंनि गुबै थांखि। जोंनि सोदांनो हागोन, जों बेखौ अरायबो नोजोर होनाय जायो। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर जासिग्रोबाय। जोङो हारजरा गामिनि जे बैसागु खुंफुं आफाद, बे खुंफुं आफादा थुनलाइनि बादायलायनाय आरो जोंनि जे सोलोंथाइ बिथिं बेखौ जौगाखांहोनो जुनै आरो गेलेमु जे बिथिं बेखौ जोङो जौगाखांहोनो जुनै जोंनि नैबे गामियावबो उन्दै गथ'फोरखौ जोङो खारनाय बादायलायनाय
बारनाय बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जों गुबुन गुबुन बिथिंखौ लाफादेरनानै बादायलायहोदों दा जोङो मोनथिगौ जोंनि बर'फोरनिफ्रायबो गोबां गिदिर गिदिर गेलेगिरिफोर दिनैहाय दङ नेसनेल लेभेलाव जोंहा दिनै हलिचरन नार्जारिमोन बायदि अपुर्ना नार्जारिमोन बायदि बिथांमोना गिदिर गिदिर गेलेगिरि जाहैनो हाबाय जोंबो बिथांमोनखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि हातजरा गामिनि जे उन्दै उन्दै फरायबाय थानाय गथ'फोर जे बिथांमोनाबो बिथांमोनखौ नोजोर लाखिनानै जे गेदेर साफा साफा गोरों गेलेगिरिफोर जाहैनो हायो जों बेफोरखौ नोजोर बोनानै दिनैनि नैबे स्निथि जोंनि हातजरा गामिनि जे बैसागु फोरबो फालिनाय बेयाव बायदिसिना गेलेनाय बादायलायनायफोरखौ जोङो सोसनदेरफानानै लादों आरो सोलोंथायावबो मोजां मोनसे थासारिखौ लाबोनो हाथों होननानै सोलोंनायाव जौगालांनो हाथों होननानै जोङो गोबां रोखोमनि जोङो बादायलायनाय जेरै हरखाब बुंनाय खन्थाइ आवरायनाय बेफोरबायदि बिथिंफोरखौ जोङो लाफानानै गथ'फोरनि सायाव जों थुलुंगाखां होदों। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।